Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आंहा दिनैयो एसामिस माने ब्राइडेलनि फट'शुट दङ बेखौ खालामगोन माने अमिशानि बिउटि ट्रेनिं सेन्टार दङ आरो बेयावहाय रौतायावहाय स' बिथाङानो बे फट'शुटखौ खालामदो स' दायो जोंहा बाबाजों थांगासिनो एकदम मर्निंआवहाय गारि मोनाखैमोन नालाय ओमफ्राय बाबामोनाबो थांखागौमोन नालाय बिथिं रौताथिं बेखायनो बाबामोनजों जों फैफाबाय ओमफ्राय नैबेयावहायनो आरो डिसि प्लाजायावहाय दङ आरो बेनि जिथु ट्रेनिं सेन्टारा स' थांगासिनो जोङो साननैसोनिफ्राय बुंनांगौआव खुगायाव थाफिननाय makeup artist này chúng ta mới gọi đi ra biển này đấy makeup không cần time này rồi nó makeup really good đâu ở đây rồi em đã thấy một lần lạnh quá itu ভাল আছে কিন্তু এটো বেছি লাইট দেখা যাব এটো অকমান ৰেড কালাৰ দি এইটো আৰু সেই মেকআপটো বেছি হেভি আছে लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा Brown eyes नोंनि white shirt ripped jeans गाननानै बहा थांनो Brown eyes नोंनि white shirt ripped jeans गाननानै बहा थांनो फागला जाबाय नोंखौ नायनानै जौलिया जाबाय नोंनि महराव फागला जाबाय नोंखौ नायनानै जौलिया जाबाय नोंनि महराव नोंथांमोना आं मेख्ला सादर गाननानै फट'शुट खालामनायखौ गाज्रि मोननाङा मानो होनना बुंबा जोंथ' मा होनो जेराव खामानि मोनगोन बेयावनो मावगोन नङा होमबा जोंथ' बेबायदि नङा जे जोंनि बर'नि कालचारखौ बा गाननाय जोमनाय ट्रेडिसनेल गाननाय जोमनायखौ नायनो बायो गुबुन हारिनिखौ गानो बेबायदि होननानै साननाङा नोंथांमोना नेगेटिभलि माने एज ए पजिटिभ वेआवबो लानांगौ आरो माखासे खोथाफोरखौ मानो होनोबा जोंथ' आर्टिस्टसो नालाय जों जेरावहाय जेनेबा खाबु मोनो बेखौनो मावो आरो मानो होनोबा जों बेजोंनो सोलिनो गोनां जायो मानो गोनां जायो बेखायनो नोंथांमोनाबो माने गाज्रि बुङालासिनो एसे जोंनिखौबो एसे साननांगौ आरो जेनेबा जोंथ' जेरावहाय अपरचुनिटि मोनो बेवहायनो जों थांगोन जुदि मोजां खामानिबा आरो ओमफ्राय बेथ' जेबो गाज्रि खामानि नङा आंनि साननायावहा जेनेबा एसामिसबाबो जिबाबो स' नोंथांमोनखौ बुजिगोन होननानै आसा खालामबाय आरो आंखौ दिनै जाय फट'शुटनि थाखाय लाबोदों बिथाङानो जाहैबाय नैबे आंनिया लेफ्ट साइडआव थानायानो ओमफ्राय बिथाङा मोनसे गोदानै डिसि प्लाजा माबायावहाय बिल्डिंआवहाय गोदानै मोनसे बिउटि ट्रेनिं सेन्टार खेवदों आरो आमिशास बिउटि ट्रेनिं सेन्टार ओमफ्राय बेवहाय जुदि नोंथांमोना सोलोंनो गोसोबा बिथांनियाव कन्टेक्ट खालामनो हागोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होखाबाय ओमफ्राय आरो माने सोलोंनानै लानांगौ होननानै आं सानो आरो माने दानि जुगावहाय जिथु मेकआपनि जिथु भेलुआ बिराद हाई लेभेलाव थांगासिनो आरो गोदोहाय जोंनियाव माने हाबाफोर जाबाबो ओरैनो गामिफोरावल' देलायहोयो माने गामिनि मानसिफ्रानो जा एसे गोरों बिसोरनो देलायहोयोमोन आरो खिन्थु दानिया जुगानो सोलायबाय दानियाथ' नै
मोनसे हाबानि थाखाय मेकआप खालामनो थांबानो 10,000 20,000 बेबायदि माने लायो आरोना अब्ला बिराद मोजां इनकाम फैयो आरो जेब्लानोखि सासे मानसिया माने आखाइनि हाबाखौ रोङो अब्लाना बियो जिबनावबो माने दुखिया जाखाया आरोना माने दुखिया जानायनि चान्सेसआनो थाया माने जेब्ला आखाइनि हाबा जेनेबा बिउटि पार्लार नङा जेनेबा जि टि सुनो रोंनाय मेसिन सेसिन माबानो रोंनाय बेफोरखौबो होनदों आङो जाखिनि माने आखाइनि हाबाफोर दङ आरो बेफोरखौ रोंनानै थाबा मोजां आरोना ओंखायनो नानिखौबो आङो बेवहायनो एडमिसनखौ होगोन आरो बेवहायनो नानियाबो सोलोंसिगोन स' डेटआ फिक्स जायाखै बिथाङा नोंथांमोनखौ माने कल खालामनानै बुंहरबानो नोंथांमोना जुदि सोंहरो बिथाङा बुंनानै होगोन आरो बिराद मोजांसो माने आंनिनो बेट्सनि आरो मानसिया माने गिदिरा ओमफ्राय बेयो बिनानाव बे सासे हेल्प खालामबाय थानाया रेड कालारनि मास्क लानाया ओमफ्राय बिथाङा गुवाहाटियाव सोलोंदोंमोन आरो एसामिस माने फिल्म इन्डास्ट्रिनि सासे वान अफ दि बेस्ट मेकआप आर्टिस्ट माहि होननाय नोंथांमोना माखासे सिनायनोबो हागौ आरो माखासे सिनायाबो जानो हागौ बिथांनि मेकआपआ ओरैबायदि माने पारफेक्ट बिथां माने माहि बिथांनिया ओमफ्राय बिसोरो माने बेनियावनो सोलोंनानै फैनाय आरो बिराद मोजां जायो मेकआपआ ओमफ्राय नै जेनेबा आंनावबो नोंथांमोना नायनो हागोन माबोरैहाय जेनेबा आं फार्स्टआव माबायदिमोन दा बान्दरिनिफ्राय सुन्दरि जानायखौ आरो नोंथांमोनाबो जाय जायहा सोलोंनो गोसो जोंनि रौतानि जाय खाथि स' बिनियावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो मोजाङै माने सोलोंनानै लादो खामानिफोरखौ माने फाइनेन्सियेलि माने इन्डिपेन्डेन्ट जानांगौ आरो ना हिन्जाव मानसिया माने अब्लाना गोसो बायदि बे खामानि जेजों जोङो रां खामायो आरो जोङो बेजोंनो डिपेन्ड जानानै दङ जेराव जेनेबा गानबानो जे बिसोर हारिनि हौवाजों हाबा जागोन बेबायदि नङा आरो Mudah-mudahan parah lagi nih. Mudah-mudahan parah lagi nih. Ya mesti taruh di sini ada zot. Mama jangan lagi. Malah jangan lagi. Parah lagi nih. Mudah-mudahan. नैबे कर'नानि थाखायनो स्टुडिअ'आवहाय लानो हैनो हायासै आरो ओमफ्राय बे एकाडेमियावनो लाबाय ट्रेनिं सेन्टार जेरावहाय बेवहायनो माने टाक टुकहै रिं लाइटफोरजोंनो लानांबाय आरो एसेबां प्रफेसनेलि लानाय माने जायासै आरो माने खस्थ' जाबाय आरो बहुद अब्लाबाबो नायनोसै माबोरैहाय जायो फट'फोरा
ओमफ्रायथ' आंथ' बिराद मोजां मोनदों आमिशाजों खामानि मावनानै आरो फिउचारावबो खामानि मावनो मोनगोन होननानै आसा खालामबाय बिथाङा बर'बो बुजियो दै माने बिनि बिनानावा आरो बांसिन आंनि ভিডিঅ'সफोरबো নাইনো बेनि थाखाय थेंक ইউ स' মাচ আমিশা মোক ইনভাইট কৰাৰ কাৰণে তোমালৈ মোৰ মনৰ পৰা ধন্যবাদ ইছ Sanisiniफ्राय बुंनांगौआव खुगायाव थाफिनना गिदिंफिनो लामा बोसोर बारो मेगन सेरजों आसि बिलाइयाव सम सानै सानै मानो बुंनांगौखौ बुंनो हाया आं नोंखौ खोमानायनि गिनाय मोनो आं रिफि रिफि बारनाय बारजों फैदो नों आंनि सेराव बिखा सिङाव जायगा लाना थालांदो अराय जिउआव नायलाय जायगा गैयिनि माहा लानांदो सुटखो खिरखि दरजाफोरावसो ओमफ्राय बाहेराव ओंखारबाथ' पुलिसनि धुमा पिटा मोनखागोन थैखागोन बेखायनो बाहेराव लायाखै आरो न' सिङावनो खामानि मावदों माने नै जोंना दायो फट' शुटआ जोब्बाय ओमफ्राय दिनैहाय आङो बिथांखौ दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों योर गुड नेम देवाशिष ओके তুমি ঠিকে আছিলি ৰে ন গুৱাহাটী এনে কাম চাম গুৱাহাটীতে অ'কে ঠিক আছে আপোনাৰ কণ্টেক্ট নম্বৰ এইবিলাক দি দিম মই আমাৰ ষ্টুডিঅ' আছে যদি ঠিক আছে আৰু এইপিনে আমাৰ মেকআপ আৰ্টিষ্ট অৱস্থা নাই মেকআপ আৰ্টিষ্ট আজি ফাৰ্ষ্ট টাইম তাইৰ লগত মেকআপ মই কি অসমীয়াত কথা পাতি আছোঁ आं दिनै माने फार्स्ट टाइम बेजों मेकआप खालामजादों जोंनि खाथिनिनो बहुत ভাল मेकआप কৰিছে তাই बहुत ভাল লাগিছে মোৰ लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि सानफ्रोमबो दावबायो नों जोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय नोंनि मेगन थाइनै ओमफ्राय हाबा जानाय बायसा मोनलायलायदों गावखौनो বিয়া হ'লে সদায় হিন্দুৰ লগত লাগিব ন মই হিন্দুৰ লগত বহুত ভাল পাওঁ মই লৈ যাম ময়ো লৈ নাযাওঁ হাঁহিব মোক মানুহকেইটাই কোন নেদেই মোক नानीखौबो सानसे ब्राइडेल मेकआप खालामनांगोनलै र' नानी सबতো ৰেডি কিবাটোৱে নাই ন এই যেনেকৈ মানে আইলাইনাৰ লগালে যে দেখাই আইলাইনাৰ লগালে সেইটো দেখাই নাপায় ভিডিঅ' ওলাই থাকে নহয় চাইনিজ আইলাইনাৰ লগালে দেখাই নাপায় দেখাই নাপায় মোৰো ফুলা ফুলা কিন্তু মোৰটো অলপ হ'লেও দেখা পায় না ফুলা ফুলা হ'লেও ইয়াৰটো পুৰা মানে নহয় নহয় ইয়াৰটো দেখা পালেই হয় ইয়াৰটো এইটো ওপৰৰ মাংসটো মানে এপিনে আহা তলত আহা মোৰটো বহুত কিবাটো এইটো কিন্তু এনেকুৱা নামি যোৱা নহয় ফুলা হয় খালি নামি যায় ইয়াৰটো কি হ'ব নামি চবৰ বেলেগ বেলেগ থাকে ন কাৰোবাৰ নামি যোৱা কাৰোবাৰ উশাহ মোৰটো আৰু ফুলা ওলাই আহা থাকে কাৰোবাৰ হা এইটো নিটটোৱে ওলাই আহা থাকে কাৰোবাৰ তাৰ মানে চবতকৈ আৰু নাই আৰু মোৰ এজন ফ্ৰেণ্ড আছে ইয়াৰটো এইটো ওলাই আহা এইকেইটা আৰু মোৰ এজন ফ্ৰেণ্ড আছে ইয়াৰটো এইটো ওলাই আহা এইকেইটা
Mas koi boleh guru. No, anu guys, our lens tool aja, eyelash tool aja. Bas, Dewi din hagwn ang din no ha. Jangan mama nanti kayak gitu. Aku mau masuk ke di mana? Aku nanti sini apa? Sini apa? Nó thằng làm vui xe rồi. Ăn thôi tao thấy là đi. Sao lại bắt thằng nhai? Đi người sẽ rồi mà tao ghiền đã rồi. Khuli na vậy này. Khuli na vậy. Gila dah lens ada hoi se lens tang mana bele color mana me guna. Khuli dia. বেশি দেরি লগাই থাকিব ভাল নালাগে লেন্স আইলাইনার আছে बैना हिन्जावसाफोरा ओरैबायदि फेक सब बुस्थु खेवजायो नेभिफोरबो फेक बे मोखांनि कालाराबो फेक एभरिथिं इज फेक But makasih thayo siklafora without makeup bo somaina no kismane thake diason without makeup bo bhal kintu ki korim bhai amar kopal to imane beya je bhogobane amak without makeup mane bhal srishtiye nokorile he karone ami enuka manu bhogoban second bhogoban boli manilo jai amak khojai kine dhuniya kore bheng manu har sola degasine janiba mane dekhi din to par hoye jay mor kete kotha bela kuni abi din thangse dia mau try to cover cake na khawma soft fake hin जाबोनिया खानाय खौबो लगाय जायो सब लगाय जायो खालि गोजौल' खालामनो हाया मानसिखौ मप अ हायो हिल सेन्डेल दो তোমালোকে নোখোৱা এইটো আজিৰ চাগে ন আজি মানে কমবিলা থাকে মানে যদি যোৱা কালি আছিল এটো মই আনা নাই আৰু আমাৰ ইয়াত আউটডোৰ শুটৰ কাৰণে প্ৰবলেম जोङो टमटम गारिखौसो भारा लांबाय थादों मिथिबाय दा गारि गैजायै मानसिथ' टमटम गारिदो भारा दै बाबादो फैदोंमोन फैनायाव ओमफ्राय दा थांनायावहा टमटम गारिखौ लांदो आरो बारा गोजान जाखाया नालाय रौताया जोंनिफ्राय नानि सिन्दुर लायलाय थांगासिनो ये मोनफैबाय आया गेलो apa gana? Mari sudah mulai. Harus aku apa sana pipi yang nuni pipi karena balang harus aku sudah apa sana aku. Kau mana le? Kau le mama mandi kau ini pai. Ah. Apa sayang? Mami aku nih wes tadi dah. Harsa bisa mati ya nih narai kan? Harsa dah apa coba? Hah? Gwsw aku nato. Gwsw narai kan? Harsa mau apa sama narai kan? Thanga, jangan no? Apa sama thanga? Bogoban, melihat harsa mau kelana lagi lale. Gue kia bang ya buruk khas semit sepeda. Dia mesti taruh di sini ada zot. Kalau mama jangan kayak gitu. Malah jangan lari.
नैले ओंखाम जानोसै लाव बिजौ खारि ओमफ्राय मा होनो थाइजौ आसार ओमफ्राय नै अमा बिबु ओमफ्राय नानिबो लाबोखाबाय आङो ओमफ्राय गैया बाहेरायावसो थांदों आं जाग्रोनोसैले हाबा जानानै जानाय बायसा मोनदों आङो बा सनाया फैबाय माथो फै सना फै आइ सना नोंनो आं मेथाइ लाबोदाबा फै मानो थाबाय थादों अबेयावलाय फै नो सना दुलबि सना फै ज'फाय सना इयाव ज' दे जादो दे नैखो जाग्रो नैखो हा थांनाय नों सना मा थांनाय नोङो हा सना मा थांनाय लुक्कि मा थांनाय सना जा आबा जा खाओ अभी माइना आंटी है ना तो खाओ हाँ दादा समझदार बनने की जरूरत मत करो मैं हूं ना सब खिलाऊंगी इधर हम सुना चुम्मा और आरबाव मा नायसोदो नै मबाइलाव दखल'